खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय सुनिबार दिनै शिब फुजा फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि बजालि जिल्लायाव मैया फुंनि समावनो गंसे नखराव गिथाव बाथाव अर खामनानै 1,60,000 रांनि धोन सम्पथिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों आरो बे जाथाया जालालउद्दिन मुंनि सासे सुबुं न'आव जादोंमोन। गुबुन फारसेथिं जरहाट डिस्ट्रिक्टनि जरहाटनि चक बाजारावबो गिथाव बाथाव अर खामनायजों गंसे 150निबो बांसिन गलाफोरा सिलिंखार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिथाव बाथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। मध्य प्रदेश रायजोआव सासे दुथां सुबुङा गावनि बिसिनि पेरालाइज जाना थानाय बिफाखौ आरो गावनि बिसि आरो 5 बोसोर बैसोनि फिसाला गथ'खौ अरजों सावदों आरो बे जाथायाव बिसि आरो फिसाज्ला गथ'आ 90% अरजों खामजादों एबा सानैबो थैथारासै। बे समाव बिसोर सानैखौ थैहां थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ, नाथाय पेरालाइज जाना थानाय बिफाया अबथिरायै थैदों। जोखोम जानाय बिसिनि मुङा जाबाय आरती शिंदे, 35 बोसोर बैसोनि आरो थैनाय बिफानि मुङा जाबाय देबानन्द मेश्राम। रिपर्टनि बायदिब्ला आरतीया गावनि फिसायजों नांलाय खमलाय जानानै थांनाय 1 दाननिफ्रायनो बिफा न'आव थादोंमोन, अदेबानि बिफा न'आवनो दंगासिनो दंमोन आरो जेब्ला फिसाया न'आव फैदोंमोन अब्लाबो बिसोर सानैनि गेजेराव नांलाय खमलाय जाबावदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। उनाव दायनिगिरि फिसायखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरि दुथां फिसायनि मुङा जाबाय किशोर शिंदे, 41 बोसोर बैसोनि। थांनाय माखासे साननि सिगां भाइराल जालांनाय सासे 14 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसा गथ'खौ सि खुनाय मोनसे भिडिअ'आ गोबां भाइराल जादोंमोन। अदेबानि बे हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालाम नाजानानै सि खुनानै भिडिअ' खेबनानै ससियेल मिडियानि गेजेराव भाइराल खालामनाय जादोंमोन आरो 3 दुथांफोरा बे जाथायखौ खालामनाय जादोंमोन आरो 3 दुथांफोरनि मुङा जाबाय दान्ताल नार्जारी, सोमदोन बसुमतारी आरो आमथे नार्जारी। दा बिसोरनि सायाव गसर होनाय जाबाय। गसर होखांनायनि उनाव पुलिसफोरा बिसोर 3 दुथांफोरखौ हमनो थांनायाव 3बो दुथांफोरा खारखोमादों। बेनिखायनो बिसोर 3 दुथांखौ हमनो हाथ'नाय जायाखै। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायनि सायाव जि दुवार दखरा एबसु आफादा मा बुंखो बेखौ खोनासंदो। थांनाय जानुवारि 1 थारिखआवहाय माखासे सान्थिफुरनिनो सिङाव थानाय जेनाखि हिन्जावा स्टेटमेन्ट लानायनिफ्राय खिन्थानाय बायदिब्ला जेनाखि दान्ताल बसुमतारी आरो दान्ताल नार्जारी, आमथे नार्जारी आरो गोथाव बसुमतारी होननाय बिसोरो 3 मानसिफोराहाय जे जानुवारि 1 थारिखआवहाय जेनाखि बिसोरो हिन्जावसा उन्दैसाफोरा माखासेफोरा निज्लागुरिनिफ्राय गिदिंनानै फैफिननाय समावहाय माखासे मा होनो बिसोरखौहाय बेरगाव दालांनिफ्राय थिखोनानै लांनानै मोनसे सिमला बागान बारलांनानै मोनसे दावराय गाबनाय होननाय गामियावहाय मोनसे जेनाखि रेप खालामनो नाजानाय बे स्पस्ट माने बेखौ जों भिडिअ'आव नुनो मोन्दों आरो उन्दैनि स्टेटमेन्टनिफ्राय मिन्थिनो मोन्दों जाथाया थारैनो सैथो होननानै। बेबायदि आरो जाथाया जादों। जों दा बेफोरबायदि समाज बेरेखा खामानि बा समाजाव गुबुंले माखासे खामानिखौहाय जोङो लुबैयो जे जोङो जाहाथे भबिष्यतआवबो बेबायदि दाजाथों आरो दा जानानै थांनाय जेनाखि इनसिडेन्ट बेयो खुब दुखुनांथाव आरो बेयाव जुरित' थानाय गासै माखासे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै आइजोनि थाखाय जे उन्दै हिन्जावसानि थाखाय न्याय मोननांगौ होननानै आं ओनसोलनि जानानै आरो गामिनि जानानै बेखौनो सानो। जोङो मिथिनो मोन्दों जे थांनाय जे 1 थारिख थांनाय जानुवारि दाननि 1 थारिखआव जोंनि ओनसोलनि सासे नाबालक जे उन्दै गथ'साखौ जे जिनाहारि खालामनाय आरो जिनाहारि खालामनो नाजानाय जे ससियेल मिडियायाव फोसावनाय जों नुनो मोन्दों। दा बेखौ लानानै बै गथ'नि न'खरनि बिमा बिफाया जोंनाव जे खबर होफैदों जे बा जोंजों रायलायफैदों जे बेखौ थाबैनो जे हमनानै सास्ति होनांगौ होननानै जोंनाव जरायफैदों। बे लेखायैनो मैया जोङो जे गथ'नि न'खरनि गारजेनखौ लानानै जों जयैनो थानायाव जोङो
रुनिखाथा थानायाव जोङो एजाहार होनाय जाबाय। दा बेखौ लानानै जोङो जेब्लायबो जोङो हास्थायदों, जोंनि ओनसोलाव जेब्लायबो गोजोनखौ हास्थायदों, मोजांखौ हास्थायदों। दा बेखायनो जायफोर कालप्रिट, जायफोरनाखि दुथांफोर बिसोरखौ थाबैनो सास्ति होनांगौ आरो बेखौ प्रसासननिफ्राय थाबैनो हमनांगौ होननानै जोङो जेब्लायबो खावलायो। बिथांमोनानो जाहैबाय दालथाल नार्जारी, गोथाव बसुमतारी, आमथे नार्जारी। दा बे साथामखौ थाबै सोमदोन बसुमतारी बिथांमोनखौ थाबैनो पुलिस प्रसासननिफ्राय हमनानै साजा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।